अभी मजा आएगा ना मुंदांखा जानो लुगैदो किन्तु ब्रा आरो दख'ना गाननानै ओरैबायदि पस्ट होदो माने ओरैबायदि भिडिअ बानायनानै एगारदो तारमाने मा होनो आरो ओरैबायदि माने फलोवार्स नांगौ बिसोरनो माने बुंनानै लाब गैया आरो माने लोगोफोर माने जोंनि ससाइटियाव ओरैबायदि सानैसो सिख्लाफोर दङ माने मा होनो फेसबुक अन खालामबानो बेफोरबायदि दख'ना सरि गाननाय ब्रा गाननानै दिन्थिनाय जुदि एसेबां जुदि मावनाय जाथारदोंबाथाय ना जनि भाइनि हाथियारखौ हायार खालामनानै लाबो हेरनानै लाबो जनि भाइया नोंखौ ओरैबायदि दोगोन तारमाने नों आगरखौनो मोननाय नङा तारमाने नों हमनानै मोननाय नङा नों अख्राङाव दं ना पातालाव दं टेलेन्ट दिन्थिनायनि नामाव बेफोर मा एसे सिटियामि तेला जनि भाइनि डाक्टरनि बिजिखौ मोनबासो गम मोनगोन नोङो जनि भाइया ओरैबायदि इन्जेक्सन होगोन ना होमबासो थर लागोन नों मिथिबाय ना बिल' नङा लोगोफोर आरो दंबावोसो नैबेखौ नायनाय ओरैबायदि माने चुटियामि माने मा इयो आं बुजिनानै मोनाखै दा एसे नायनानै लानाय भिडिअखौ साबास जनि भाइनि इन्जेक्सना गोलावैनो आथारदों नामा साजोब्बाय होननानै ओरैबायदि सादो तारमाने जनि भाइनि एसे खम खालामनाय इन्जेक्सन होनायखौ क्या बोला तूने एसेबां चुटियामि टेलेन्टनि नामाव बेफोरखौ हे जनि भाइ नोंनि इन्जेक्सन होनायखौ बन्द खालामदो आलो जोब्बाय इनिया मिथिबाय ना मंगलग्रहनिफ्राय फैनाय प्राणी नामा इयो बा मा एक्टिं माने बुजिनानै मोनाखै ओइ बाराद्राय जालांबाय खोमालै खुदुमनाया इमान दि खुदुमथारो नालै मोनामजोब्बाय नोंनि हाथाया नों इनि मेगनखौ नुबाथाय नोंसोर हराव हेन्देल मारिनाबाबो नों खान्थि मोननाय नङा मिथिबाय ना हराव उन्दुनो हानाय नङा सिमाङाव नुजाबा नोंसोरा ओरैनो अट'मेटिकलि पास जालांगोन माला मिथिबाय ना लोगोफोर हराव नुबाथाय पाक्का बारसिन जागोन लोगोफोर मिथिबाय ना नोंसोर खारग'नाय नङा खिन्थु एकदम माल साल सेस खालामजोबखागोन इयो खिन्थु होनखाबाय आङो आइसक्रिम जाना नोंनि महरा आइसक्रिम बायदि नोंनि मोदोमा सेक्सि सेक्सि नोंनि बडि गुफुर गुफुर नोंनि खावलाया समायना नों बर' सिख्ला हायरे हायरे सना बैकग्राउंड डांसर माके हिजरा नोंनि मोस्लायजो बायदि आइ सना मा जानानै नोंनि नोमाया जोनोम होआ बिमा बिफाया मा जानानै जोनोम होदो नोंनो मानो नांगो थास' जानानै जोनोम होदो नोंखौलाय मा जाना जोनोम होनाय फान्थाव जाना जोनोम होदो मा सिंगार थ' लोगोफोर बेफोरनोमोन जोंनि माखासे निब्बा निब्बि माखासे मुंदांखा बिटिआराव जाखांफुनाय टेलेन्टेड मानसिफोरा थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आं सानफ्रोमबो भिडिअखौ एसे सर्ट टाइपआव भिडिअ बानायबाय थायो आंनि भिडिअ बानायनाया बारा गोलाव जाया नोंथांमोना जुदि बे फिसा फिसा माने कि आंनि क्लिप्स बाहायनानै बानायनाय भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोबा जुदि एसे इन्टारटेन जायोबाथाय जुदि अननानै प्लिज नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय सानफ्रोमबो आं बेबायदिनो माने फिसा फिसा सर्ट टाइपआव भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना सानफ्रोमबो इन्जय लाबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय थाबाय गोजोन्थों बाय